हाग्रामा महिलारिया बीजेपी को रायनो एबा सोंखारिनो हाया। नाथाय प्रमोद बर' आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ रायनो एबा सोंखारिनो हायो। नाथाय मानो मा जाहोननि थाखाय हाग्रामा महिलारिया बीजेपी को रायनो एबा सोंखारिनो हाया, नाथाय इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौसो सोंखारिनो हायो। हाग्रामा महिलारिया फोरमायनाय बायदिब्ला बीजेपी राजखान्थि हान्जाया जेबो गोरोन्थि हाबा मावा, बेनिखायनो आं बीजेपी राजखान्थि हान्जाखौ सोंखारिया। नाथाय इउपिपिएल दोलो प्रमोद बर'खौसो आं रायगोन एबा सोंखारिगोन, मानोना इउपिपिएल दोलोआसो सरकार सालायगासिनो दं होनना बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया। আপনি প্রমোদ বড় গালি দেয় কিন্তু হিমন্ত বিশ্ব শর্মা গালি নিদিয়ে কি কিহৰ কাৰণে? যদি গালি দিব লগা কিবা আছে মই গালি দিব পাৰিম। প্ৰমোদ বড়ো চলাইছে বিটিচিটো, কোনে চলাইছে? চলা মানুহ প্ৰমোদ বড়োহে চলাইছে, সেইকাৰণে প্ৰমোদ বড়ো গালি দিছে। কিন্তু হিমন্ত ভয় কৰে নেকি আপুনি? হিমন্ত ভয় কৰে নেকি? नाथाय गोसो होनो गोनां बाथ्राया बेसो जे बीजेपी राजखान्थि हान्जानि आफादगिरि दिलीप सयकिया बिथाङा 6 शेड्यूल आरो ट्राइबेल बेल्ट एंड ब्लकखौ लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बाथ्रा बुंथिनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। लोगोसे बीजेपी राजखान्थि हान्जाया राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बड'फानि आदर्श आरो सानस्रिखौ बाहायदों आरो बर' हारिनि जीआई टेग मोननो हानाय दामग्रा आगजुखौबो बीजेपी दोलोनि फोसावदिं मेलाव बाहायनायखौ नुनो मोन्दोंमोन। दिलीप सयकियानि 6 शेड्यूल आरो ट्राइबेल बेल्ट एंड ब्लकनि सोमोन्दै बाथ्रा बुंनायनि बेरेखायै इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि प्रमोद बर', उरखावगोरा ब्रह्म, रनजित बसुमतारीजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', अल आसाम ट्राइबेल संघ आरो बर' थुनलाइ आफादजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफाद आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा खुगा बेखेवदोंमोन। नाथाय हाग्रामा महिलारिखौ दिलीप सयकियानि 6 शेड्यूल आरो ट्राइबेल बेल्ट एंड ब्लकनि बाथ्रा बुंनायनि सायाव खुगा बेखेवनायखौ नुनो मोनाखै। दा साननो गोनां बाथ्राया बेसो जे हाग्रामा महिलारिया सिं सिं बीजेपी राजखान्थि हान्जाजों थानानै खामानि मावो नामा? हाग्रामा महिलारिया बीजेपीनि आखाइ मुथियाव थायो नामा? जायनि जाहोनाव बिथाङा बीजेपी को रायनो एबा सोंखारिनो हाया होनना बाथ्रा बुंथिदों आरो बियो गासै रायजो राजाफोरनि थाखाय साननो गोनां जानानै फैदों। আপনি প্রমোদ বড় গালি দেয় কিন্তু হিমন্ত বিশ্ব শর্মা গালি নিদিয়ে কি কিহৰ কাৰণে? যদি গালি দিব লগা কিবা আছে মই গালি দিব পাৰিম। প্ৰমোদ বড়ো চলাইছে বিটিচিটো, কোনে চলাইছে? চলা মানুহ প্ৰমোদ বড়োহে চলাইছে, সেইকাৰণে প্ৰমোদ বড়ো গালি দিছে। কিন্তু হিমন্ত ভয় কৰে নেকি আপুনি? কাক? হিমন্ত ভয় কৰে নেকি?